होम सेक्रेटारि अजय कुमार भाल्ला बिथांजों सावरायनाय जादों। बिटिआर एकर्डआव सेन्ट्रेल जिखिनि साबजेक्ट्सफोर दङमोन, इन्स्टिटिउसन गायसननांगौ फसंथान 1500 कोटी थाखानि पेकेजजों फसंथान गायसननाय सेन्ट्रेल इन्स्टिटिउटफोर आरो लोगोसे कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु, सिमा बारायनाय, डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट जों स्पेसिफिक होदों आरो लोगोसे एनडिबिनि केस उइड्रवेल, एक्सग्रेसिया, मार्टियार परियालनो फैसा होनांगौ, बे गासैखौबो जों टनै रायलायदों आरो बिनि सायाव बियो स्टेट गभर्नमेन्ट आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय क्लियारेन्सखौ नागिरदों जे बेयाव मा जाना दं आपडेटखौ। दा बेखौ लानानै जानुवारि दानाव फिन खनसे टक जागोन आरो दाखालि रायलायनाया सावरायनाया गोलाव समनि उनाव खोब पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ आरो फ्रुइटफुल। बेखायनो जोङो फैबाय थानाय 2-3 मासाव बांसिन जोङो मर प्रेक्टिकेल रिजाल्ट जोङो मोनगोन होननानै आसाबादि आरो जोंहा 3 बोसोर जानोबो थांगासिनो दङ। दा बेखौ जों लानानै सिरियासलि डिसकास खालामगासिनो। बर' माहारिबाद आरो माहारि जौगानाय, माहारिनि थामोनथा, माहारिनि रैखाथि, राव थुनलाइ, हारिमु आरो सोलोंथाइखौ लाफानानै बर' हारिनि थांना थानायनि जारिमिनाव बड'लेण्ड सोमावसारनायनि गासै बिथिंनिफ्रायबो साखि महरै बरसला दख'रा एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोख्रोङै बिफाव लाबोदों, खामानि मावबोदों। बड'फानि जि सान्थौ बा बर'फानि जि स्ल'गान, बुहुमाव बर'फ्रा गेरेमसा माहारि हिसाबै थांनानै थानांगौबा गेरेमसा माहारि दानाय आरो बिथांनि जि बानबुंथि दंमोन, बुहुमाव बर'फ्रा सोमावसारनायनि गेजेरजों सिनायजागोन, बे बानबुंथिखौ लानानै बे आदर्शखौ लानानै जों खामानि मावगासिनो आरो लोगोसेनो एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि हाबा मावनायनि गेजेरजों बुहुमाव बर'फ्रा दिनै गेवलांसारबाय आरो गावनि आथिङाव गसंनानै थांना थानो हानाय गासै मर्यादा आरो मान सन्मान गासै बिथिङाव दिनै जोङो रोखा जानो हाबाय। दा बेखायनो बे सनाथि मायथाइ 50 बोसोरनि जारिमिना बे गोरलै जारिमिन नङा। बेयाव मोननाय मोननै दुखु दाहा, सान्दुं अखा, जुजिनांनाय, बेयाव आत्म बलिदान, थैनो गोनां जानाय, जिनाहारि जानांनाय, गुलि जानांनाय, पुलिसजों बुजानांनाय, आथिं आखाइ बायनांनायनि जारिमिन दङ आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिनि जायफोर दफाफोर दङ, बे दफाफोरखौ खम समनि गेजेराव 100% मावफुंनानै जोंनि जि आत्म बलिदाननि जि मोनसे सेक्रिफाइसनि जि फिथाइ, बे फिथाइखौ जोङो जाहाथे रोखायै मोननो हायो आरो बिनि गेजेरजों माहारिया जौगानो हायो, बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै हाबा मावगासिनो दङ। जाय जेखि बुङा मानो, एकर्डखौ लानानै जाय जेखि बितर्क खालाया मानो, बे एकर्डआ बर'नि एकर्ड आरो बर'नि संग्रामि संगठन आरो दैदेनगिरिफ्रानो खालामनाय एकर्ड। दा बेखायनो बे एकर्डखौ जेसेबां थाबै मावफुंनानै जोङो लानो हागोन, एसेबांनो जोंनि थांना थानाया रोखा जागोन। सिमा बारायनायनि बाथ्राखौ लानानै जाय जेखि बितर्क खालाया मानो, बिनि सायाव पजिटिभ एंगोलाव खामानिया सोलिगासिनो दङ, जों फिथाइखौ मोनगोन। दा बेखायनो खौसेथियै थांना थानांगोन, गोरोबलायनानै अनलायनानै थांना थानांगोन, गावस्रा गावस्रिनि बाथ्राखौ जाहाथे दारायलाय आरो गोदानै माबा हाथियार लानाय, सिन्था खालामनाय, बेफोर जिखिनि आबेग, इम'सन, सेन्टिमेन्टनि बाथ्राखौ बुंनानै नोङो भारत बायदि राष्ट्रखौ सिगिनाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा। बेखायनो गणतान्त्रिक देशआव महात्मा गान्धीनि आदर्शजों, गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों, अहिंसा खान्थिनि गेजेरजोंसो जों गासैबो बाथ्राखौनो जोङो बुंनांगोन बा सोमावसारनो गोनां जायोबाबो अहिंसा गणतान्त्रिक आदर्शनि पन्थाजों जों सोमावसारनांगोन। दा बेखायनो बेबायदि समाज बेरेखा आरो हारि बेरेखा खामानिफोरखौ जाहाथे दामावथों आरो जोंनि जायफोरा दिनै गावस्रानायनि बाथ्रा बुंदों, जायफोरा दिनै गोदान आफाद जोनोम होदों, बे नेतृबिन माने जायफोर दैदेनगिरिफोर, बिथांमोना उनफारसे माहारिनि जेंना जेंसिखौ फ्लेशबेक खालामनानै नाय आरो माहारियाव थौले मेलेम लानानै आरो गोथे गोसो लानानै जायफोरा आफाद जोनोम होदों, बे आफादफ्रा थावरिबोआखै। दा बेखायनो आं सानो जे मोनसे आफादा गल्डेन जुबिलि खुंनाया गोरलै बाथ्रा नङा आरो बेयो गोब्राब मोनसे जार्नि आरो गोदान आफाद जोनोम होनानै गावखौ नोङो प्रुभ खालामनांगौआसो बे टाफ मोनसे जार्नि होननानै आं सानो। दा बेखायनो बिथांमोना गावबा गावनि प्रमाणखौ होथों आरो रायजो राजाया बुजिगोन। गिदिर बाथ्रा बुङोब्लानो, होख्रावोब्लानो
गासिबो जुक्तिया माने बेयो भेलिड जाया बेयाव माहारिनि गांनाय उखैनाय माहारिनि थांनाय थैनाय माहारिनि थार आरो गासै बिथिंनि बिजिरनायखौ बयबो पजिटिभ एंगलजों लाङोब्लासो माहारिया खौसेयै थांनानै थागोन आरो माहारिया जिखिनि जौगानांगौ बे जौगानांगौखौ जोङो सहैगोन होननानै आं सानो गोजोन्थों। बरसला ओनसोलावबो गोबां गामि थालांनाय दङ सुबाफोर थालांनाय दङ बेखौ सोनांगोन जोङो आरो आसामाव गोदानै डिलिमिटेसन माने समस्ति दाफामनायनि जि मोनसे प्रप'जेल आसाम अरुणाचल मणिपुर आरो नागालेण्ड बे बाथ्राखौ लानानै एबसुनिफ्राय भारतनि इलेक्सन कमिसन अफ इन्डिया आरो लोगोसे जोंहा हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टार बिथांमोननो मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन 3 मास सिगाङाव ल' एन्ड अर्डार सिटुएसननि थाखाय 50 बोसोर 1971 निफ्राय दिनैसिम बे मोनब्रै स्टेटआव माने डिलिमिटेसन जायाखै समस्ति दाफामनाय जायाखै आरो बेखौनो बिथा खालामनानै आसाम सरकारा बुंदों जे दायो ल' एन्ड अर्डार सिटुएसन जेबो गैलिया दा बेखायनो एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्ट बेखौ दाफामनो हायो आरो पुराना जिखिनि गोजाम मोनसे एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्टनि जि प्रप'जेल दंमोन बेबायदियैबा बिटिआरनि मोनबा आथिखालनि मोनबा जिल्लायाव समस्तिया जोंहा एसेम्ब्लियावबो बांगोन आरो पार्लियामेन्टआवबो बांगोन पार्लियामेन्टआ जोंहा मोननै प्रप'जेल दंमोन क'क्राझार आरो उदालगुरि आरो जोंनि स्पष्ट मत 6 सिडुलाव क'क्राझारा एसटि माने समस्ति हिसाबै बियो इनटेक्ट थानांगोन बियो प्रिजार्भ थानांगोन खुनु कारनाव बेखौ जों कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा कार्बि आंलंनि डिफुआ जुदि 6 सिडुलनि थाखाय एसटि रिजार्भेसन बा जोंनि 6 सिडुलाव मोननै एमपि समस्तियाव मोनसे समस्ति आरो आथिखालाव क'क्राझाराव जिहेतु एसटि रिजार्भेसनाव दंखायो बे समस्तियानो बाहाल थानांगोन आरो रिजार्भेसना इनटेक्ट थानांगोन दा बिनि गेजेरजों जोङो जोंनि राजनितिक जि दिग बे राजनितिक दिगखौ राजनितिक अधिकारखौ जोङो आबुङै मोनफुंनायनि थाखाय आरोबाव एसे क्षमताया बांगोन होननानै आं सानो गोजोन्थों।